हाय अनसाय मा ओंख्रि जानानै फैखो मोनाद्रायबाय दिनैनि लाइक फैनाया माबा जालायलायबाय नै 10ता जालायलायबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दाउसो ए मोनाद्रायबायहाय दिनैनि लाइक फैनाया दासो फैदों माबा दासो फैदों आं 10ता जालायलायबाय आनै नों दिनै बारा लाइभ थाया आनै आं दिनै बारा लाइभ थाया नै दे आंबो दासो फैनो मोनदों माथो ओंख्रि जानाय ओंख्रिया जोंनियाहाय माबासो मा ओंख्रिमोनलाय नारजि अमा ओंख्रिया गोजांदों आंहा गामसा जोमदों ओंखायनो गोजांनानै नारजि अमा फैलाव लाइफोर आदाया उरुबाय नामानो उन्दुबाय नोंदाया आं बिराद दुखुआव दं बेखायनो नै मानि दुखु खिथाहरलाय एसे फैलाव खानाय गोलाव मानि दुखु आदाया लागोरबा आंसो लागौमोन नोंखौनो सोर अबे जायगानि खिथायाबो सिनायनाय बायदि होनो सोरथाय अनसाय नों अबेनि खिथालाय आंनो गोजांदों आंहा दिनै गाबोन एगजाम दं आनै आथिं जरा बिराद बुदों सादों सोर बुनाय बायदि सादों बुदों मानो बुखो आथिङालाय दाखालि खोन्थानायाव गोसोआव थाबाय थाबावो नामा बुरै मानसिया खिन्थाफिनला अबेनि खोन्थाफिनसै र' गथ' जाथिया आं क'क्राझारनि होननायानो क'क्राझार मा जायगा मोनलाय आंखौ सिनायो नामा क'क्राझार मा जायगा मोनलाय क्लास 7 बानो आंनि बिनानाव दुइसिना लावथिजों बुना बिदि जादों बिनानावजों बुजादों सिनाया मा सिनाया साब्रै दं सोर दंथाय कमेन्ट खालाम अननानै बाबुखौ नाहरदां नै सिखारनानै दङ आंखौसो नाहरगासिनो दं सिखारनानै दैसाखौ नाहरदां बाय गुड नाइट अनसाय उन्दुदो 10ता जाबाय 10ता माबा जाबायसो होनदां दसेनो सागायो दसेनो माबा बुमिया सोखानो रोङा ओंखायनो बुमिजोंहाय नायजानो हाया उन्दुनो ओंखारबाय आंबो फैथारलामोन आं ओमफ्राय फैनोसै सानबाय आं अबिनाश ट्रेभेल फट'खौ सोलायलायबाय हेल' हाय अबिनाश मा ओंख्रि जानानै फैखो माथो ओंख्रि होनामोनलाय नारजि अमा
ओंख्रिया 10:15 जाबायना नै बेक साइडआव घुरि दं नुफेराखै? नोमायजों आंजोंनि फट'आ नायहरलाय मोदोमा बेसे फिसा फिसामोन जोङो नायसाय आं माबायदिमोन नोमाया माबायदिमोन नायलाय हाबा जादानाव लानाय बियो बाय दे बाय बाय अबिनास मा ओंख्रि जाया मिनि थाव गोथां जारिनायजों फुनबा एसे एसे सागायो आरो ए मानोथो बिदि जाखो डाक्टार मोजां नायजानानै ला साब्रै दं सोर सोर दं साब्रै कमेन्ट खालाम गोजांदों गुसुथार दिनैहाय गुसु मोनदों आलु जहलसोमोन जोंना आब'नो ए प्रफाइल पिकचारखौ सोलायबाय नामा अबिनास ट्रेभेल नोंहा प्रफाइल पिकचारखौ सोलायनाय बायदि नुबाय आं खिन्थु जाखांफिनो डाक्टार नायजानो ला फैलाव डाक्टार नायजानो ला डाक्टार नङाबा हामा बिदिया एक्सरा खालामबाय रिपर्टखौनो लायफिना एक्सरा खालामबाय रिपर्टखौनो लायफिनानै सोर लायफिनाखै नोंबो सेंग्रा देरबाय नोंमोन आनैयाबो नायफैथारा नालाय मिन्थियाना आङो ओइ बाबा फैदो आदौ नोंनाबाथाय बिदिनो सिखारो आंलाय फैबाथाय सिखारोफ्रा नियम दं बेहा दु दु सना दु हारसिङै थाङाबा सोरखौथो मोननांगौ आय' दासो निउ आपडेट होदों निउ वर्ल्डखौहाय गौरां पार्कनि मारै होनदों बुजियाखै आं आय' दासो निउ आपडेट होदों सानेश्वर मुसाहारि ब्लग मा ओंख्रि जाखो बाजै ओंख्रिया नारजि अमा दैसा आजा माखौ दैसाया सिखारलायबायनै आं लाइभ फैबाथाय सिखारो बियो रायलायनायजोंनो अबिनास मा होनदों नों बुजियाखै आं गौरां पार्कनि मा गौरां पार्कनि मा आय' दासो निउ आपडेट नों होदों नामा ना सोरखौ होनदों खिथाहरलाय सोरखौ होनदों नों दुदो बिदि सिखारलाबायो नामा गोरलै गथ'फ्रा दुदो दे ओंखारबाय 9 मिनिट मा होनदों अबिनास बुजियाखैसै आं बाबुना नानि बाजै आरो मा मुं दोनदों बाबु नामा जाहैबाय दैसा ब्रह्म सिखारबाय नै बे सोर बेलाय मामि नोलै नावलाय आबा हनै ओजौआवसो नै ओरैसो आबा नै नै नुदों हेलौ Hi guys Hi guys दे अबिनासआ मा होनखो बुजियासै आङो फैलाव उन्दुगोन ना माखो फैलाव खानाय गोलाव
सोर सोर दं कमेन्ट खालाम उन्दुदाबा दे उन्दुदो दिसथाबथारहाय नों मानसिया आं लाइभ फैबाथाय सिखारो नोङो नायसाय हनै गौरां पार्कआव लानाय मैयानि फट'खौ आपल'ड होबाय होनदां प्रफाइल पिकचारखौ नोंनिखौ गौरां पार्कआव लादोंमोन आरो मैया थांदोंमोन आरो मबाइलखौ नायदो माबायदि नायो आं फिसा दानिफ्रायनो मोजां नुदों दे अबिनास नाइस फट' आयौ मिथिसार मिउजिक हाय आगै आंनि लाइभआव जइन जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ जोंहा बिमा फिसा लाइभआव फैदों गुमैयालाय बहा थांदों बाजै उन्दुबाय हनै जौफेदों मालाय हलिनि रदै आं बेग सेरना खिथानो नोंसिना माबायदि उन्दुदों बेलाय नायदो माबायदि उन्दुदों असाइस उन्दुखादों जौफेनानै आथिंबाबो ओजों खर'बाबो ओजों गान्दुबाबो ओजों उन्दुखादों मिथिसार मा ओंख्रि जानानै फैखो मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दं ओमफ्राय अबिनासआ मा होनदों हेल' दैसा होनदोंना हेल' आदै होन हाय आदै हाय आदै होन हाय आदै हेल' आदै होन बाबा आमाया गोगोम उन्दुखायो दिनैहाय जौ फेना फैदों नोमाया जौ लोंनानै मालाय हलिनि जौ लोंनानै फैदों मा ओंख्रि जाखो आब' जोंनि ओंख्रिया जाहैबाय माबा नारजि अमा ओमफ्राय आं नारजि अमाखौ जायाखै आरो ना ओंख्रि दंमोन दहायनि नाखौ जाबाय आङो दे दुदो बाबा दे फटकआ जोंना माबायदिमोन नायलाय नैबे फटकआ नैबे आं नैबे नंगुमैमोन बाबुआ उन्दुनो ओंखारबायदां बाजै उन्दुदोंमोन उन्दुनानै आंनि दावरावजों सिखारदों आयौ लागा जोंबाय नै ओलैसोना जौ लोंना उन्दुबा खिफिना होनांगौआनो खिफिनांगौथ' आरो दा र' गेन्द्रा ओइ आथिङाव हरलां मारै बिदि आथिङा साहाजों खर'आ सानजाजों उन्दुखो नोंलाय सोर सोर दं कमेन्ट खालाम बागुरुम्बा आपने नेटा बिसिबां जाखो आंनालाय 2GB थांबाय अरे ग्लास गुदाम खाथि गेस गुदाम खाथिमोन नामा औ जोंना गेस गुदाम खाथियावखाना फै मालाबा दै साना खानाया खुजोब्बाय नै आनै सनजय फैबा हाबैगोन दे फै दे ओंखाम जाफै सनजयजों नोंजों नै दै साना खानाया गुजोब्बाय नै
Aduh, मा बेलाय मा लानो नोङो नै सोरना अबिनाश गसाइगाव टाउनाव ना आब' नोंसिना औ टाउनावनो ओमफ्राय माबाजों ओरै पार्टि अफिसनि माबाजों फैनांगौ आरो ना लामाजोंहाय मालाबा हाबफै फन खालामनानै बै फेसबुकआव माबा बिहरनानैहाय आंना प्रफाइला माबायदि आनै नोंनि प्रफाइला प्रफाइला माबायदि मोनथाय र' दाहाय नायनां नोंलाय बाबा प्रफाइलखौ नायनां ओमफ्राय सानै सारा मा होनदों दे आब' आंबो भिडिअ नायबाय दं ओंखारथ'सै लाइफनिफ्राय गुड नाइट बाजै गुड नाइट आगै बाय बाय र' सना र' नै हनै सोरबा माबा होनदों र' फैलाव पार्टि अफिसजों बे फेक्ट'रिजों नामा औ फेक्ट'रिनि कयनर बेगनि ओरै सिगांनिजों थां दुगैदो थां नोङो बैयाव बाबाजोंहाय थां बैयाव दुगैदो थां दुआबो मुवाबो मारै जाखो मोनफिननायानो मोनो औ थांजोब्बाय सासेल'सै फैलावल'सै खोमा ओंखाम जानाय जाबा दालि जहल आलु भाजाल' खालाम देना फै मा जानो गोसो मोनजागोन ना मा जानो गोसो मोनजागोन थांजोब्बाय जुदि ओंखाम जाबोनाय जायाबा लाल साहाल' लोंहोहरनानै जाम्बा गोबावजों खनसे फैनायखौ आं लाल साहाल' लोंहैयो नामा फैल'ना नोंसोर जेबो नङा थांजोब्बाय रावबो गैला रावबो गैला फैलावल'सै